बे समाव बिग ब्रेकिं निउस। बे समाव फिन आरोबाव कभिडनि गाग्लोबनाय। दा साननैसो आइ फ्लुनि दावराव जाबाय थानाय समावनो फिन आरोबाव कभिडनि गाग्लोबनाय। फिन फैबावदों कभिडनि गोदान भेरिएन्ट BA.2.86। नंगौ, बे समाव WHOआ सांग्रांथि फोसावदों, सिगांनिख्रुइ बे भेरिएन्टआ बे बाराव आरो गिख्रंथावसिन जागोन। बे भेरिएन्टनि गिबि लैखोनखौ मोनदों इजराइल हादराव। दा साननैसो आइ फ्लुनि दावराव सोलिबाय थानाय समावनो फिन आरोबाव कभिडनि गोदान भेरिएन्ट। बे भेरिएन्टआ जादों अमिग्र भेरिएन्ट आरो बे बारनि अमिग्र भेरिएन्टखौ गासै मोनबा हादराव मोननाय जादों होनना खौरां मोनदों, जेरै म्यानमार, इजराइल, आमेरिका, इंलेण्डआव। बे समाव फिन आरोबाव कभिडनि गाग्लोबनाय। नंगौ, बे समाव मुलुगाव कभिडनि गाग्लोबनायखौ रावबो बावनो हायाखै। जेरै कभिडनि समाव लकडाउनाव जेरावबो थांनो हायै, ओंखारनो हायै थासारि आरो गोबाङा जिउ खोमाना लानो गोनां जादोंमोन। गोजोनथाव।